खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 एप्रिल 2021 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिजों गोबां खस्थ' मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर गुलुं गुजुं जागोन। गोसोनि टेनसना बांगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गुबुनखौ फोथायनो गोब्राब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो आला खाला मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोआ दिनै जोबोद आला खाला जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। अदेबानि सोरबा लोगोआ हेफाजाबबो होगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों देहाखौ खस्थ' मोनगोन।
जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननो खाबु मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोजों बाख्नायजागोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआबो बांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, बयजोंबो अनसायजागोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननाय खाबु जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव अननानै फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, सोरनिबा गोबां मोजां खामानि मावनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोआ बाख्नायगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन, बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ, समाजाव अदेबानि मान मोननो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा, गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन, सोरनिबा बोसोन लानानै खामानिखौ मावोब्ला खामानिया मोजाङैनो जाफुंलांगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं आरो बेले बेजे मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन, सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव
बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अदेबानि बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। जेबो गोदान खामानिखौ आखाइ होथ'यैआनो गाहाम। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।